लाख लाख आसामनि लाइमोनफोरनो आसाम सरकारा थाबैनो मोजां खौरां होनो थांगासिनो दङ। नोंथाङा गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर योजनानि थाखाय आर'जलाइ होदोंमोन नामा? आर'जलाइ गथायदोंमोनब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारा थाबैनो लाख लाख बेकार लाइमोनफोरनो मोजां खौरां होनो थांगासिनो दङ। गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर योजनानि थाखाय बबे जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन आर'जलाइ होदोंमोन आरो सरकारा साबेसे आर'ज गाबगिरिफोरखौ आरजाथाव महरै मानिनाय जायो? सोर मोनफुंनो हागोन बे आसनिनि रांखौ? दासिम आर'ज गाबगिरिफोरनि गासै अनजिमाया 2,29,145। मिथिनानै मोननाय बायदिब्ला लखिमपुर, कामरुप आरो बरपेटा जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन फारिलाइ दं। लखिमपुर जिल्लायाव 15,144, कामरुप जिल्लायाव 14,748, बरपेटा जिल्लायाव 12,602 सुबुङा एप्लाइ खालामदोंमोन। 64.22% थामहिनबा एसटि, एससि आरो अबिसिनि 1,47,162 आर'ज गाबगिरिफोर। 35.78% थामहिनबा 81,979 सरासनस्रा थाखोनि आर'ज गाबगिरिफोर। मिथिनो मोननाय बायदिब्ला आर'ज गाबगिरि सुबुंफोरा 10 थाखोनिफ्राय ग्रेजुएशनसिम उथ्रिनाय। आर'ज गाबगिरिफोरनि फोरमान बिलाइफोरखौ नायफामनाय खामानियाबो सोलिगासिनो थानायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। रोंगौथि सिनायथि बादानि गेजेरजों आर'ज गाबगिरिफोरनि उदायथिखौ सिनायथिनाय जागोन। आर'जलाइखौ जिल्ला थाखोनि आनजाद कमिटि आरो रायजो कमिटिया आनजाद नायगोन। सायख'जानाय बिजाथिनो थि सरकारनि फोरोंथाय होनाय जागोन। हायुङारि दाहारनि खाबुनि सायाव बिथा खालामनानै सुबिदा बायदियै सोलोंथायारि दाहार होनाय जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।